हेलो लोगोफोर दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ जों बै हादोरनि बादै मिथिलागोन जाय हादोरा मा टेक्नोलॉजीनि बेलायाव जापानजों समान समान जौगाफागासिनो बे हादोरनि मुङानो जादों साउथ कोरिया आरो बे साउथ कोरियानि अफिशियेल नामा मा होनदों साउथ कोरियानि अफिशियेल नामा जादों रिपाब्लिक अफ कोरिया आरो बे साउथ कोरियायाव बेसेबां पपुलेशन दं होनदों बेयाव गासै 5 crore पपुलेशन दं ओमफ्राय बिसिनिनो मा 82% मा आरबान एरिया माने टाउन एरियायाव थायो आरो 18% मा गामि एरियायाव थायो आरोना बिसिना ओमफ्राय बे सियोल होननाया साउथ कोरियानि केपिटेल ओमफ्राय बे सियोल होननायखौनो मा साउथ कोरियानि टेक्नोलॉजीनि केपिटेल सिटी होननानै बुंनाय जायो ओमफ्राय वर्ल्डआव बयनिख्रुइबो गिबिसिन 2012 आव मा साउथ कोरिया मा बाहायजेनदों होनदों बे जेलाव रबटखौ बाहायजेनदों माने रबटखौ जेलाव गार्ड दोनजेनदों आरोना ओमफ्राय बे साउथ कोरियाखौनो मा होनो वर्ल्डनि सान्ता क्लज होननाबो मिथिनाय जायो मानि थाखाय सान्ता क्लज होनना मिथियो मानोना बे सान्ता क्लजआ बायदिसिना फिसा फिसा पेकेजिं बुस्थु खालामनानै जेरै क्रिसमासाव बुस्थु रानहरोना थिग बेबायदिनो मा होनदों बे मा होनो साउथ कोरियानि जाय मोनसे नङा मोनसे प्रडाक्टआ मा वर्ल्डनि गासिबो कान्ट्रियावनो बाहायजायो आरोना जेरै जोंनि इन्डियायाव सिगांनिफ्रायनो माया फेमासमोन नकियाया बहुत फेमासमोन ओमफ्राय बेनिफ्राय मा फैदों सेमसांआबो साउथ कोरियानि नकियाबो साउथ कोरियानि ओमफ्राय कारनि बेलायाव मा हायुन्डाइ किया आरो अनेक दङ आरोना बिसोर गासिबो साउथ कोरियानि कम्पानि जोब आरोना ओमफ्राय साउथ कोरियानियाव मा होनदों बे मानसिफ्रा माने बिसिनाबो मोदोम गिदिर गिदिर जायो आरोना बिसिनि मोदोम मानसिफ्रा मा होनदों स्लिम आरो फिट जायो आरोना ओमफ्राय बेनि अनगायैबो मा होनदों बे साउथ कोरियायाव माने हिनजावफोरनिफ्राय हौवाफ्रासो बांसिन देलायनायाव फैसा गारोनो माने गावनि मोखांखौ बा सेहेराखौ मोजां लाखिनायाव हिनजावफोरनिफ्राय हौवाफ्रासो बांसिन फैसा गारो आरोना ओमफ्राय बे साउथ कोरियायावनो वर्ल्डआव बयनिख्रुइबो बांसिन प्लास्टिक सार्जारि खालामजायो आरोना बे प्लास्टिक सार्जारि खालामजानायनि थाखायबो माने साउथ कोरियाया फेमास ओमफ्राय गोदो नर्थ कोरिया आरो साउथ कोरियाया गोदो ज'सोमोन ओमफ्राय उनावसो बिसोरो गावस्रालायदों आरोना जेरै इन्डिया आरो पाकिस्ताना गावस्रादों थिग बिदिनो बिसोर उनाव गावस्रालायदों ओमफ्राय बे साउथ कोरियायाव मा होनदों बे 4 नाम्बार बे 4 नाम्बारखौ मा बिसोरो आनलाकि मानिनो मानि थाखाय बिसोर माने बे 4 नाम्बारखौ बिसोरनो मा थैनायनि सिन होननानै बिसोरो मानिनानै लायो आरोना बेनि थाखायनो मा बिसोरनि अनेक गभर्नमेन्ट बिल्डिं गिदिर गिदिर बिल्डिंफ्राव माने लिफ्टफ्राव मा बिसोरना बे 4 नाम्बार थाया आरोना डाइरेक्ट 3 निफ्राय डाइरेक्ट 5 सो बारख्लयो आरोना बिसोरना ओमफ्राय आरो थिग बिदिनो मा बे गोजा कलम रेड पेनखौबो मा बिसोरना बे थैनायनि सिन मानियो बेनि थाखायनो मा बिसोरो माबा गोजा रेड पेनजों लिरो आरोना बिसोरना ओमफ्राय बिसोरनाव जेब्ला सासे उन्दै गथ'आ जोनोम जादों बे जोनोम जानायनि माबाखौबो बैसोखौबो बिसोरना एसे आलदायै लायो जेरै थिग सासे गथ'आ जेनेबा जे दिनखालि जोनोम जादोंना बे गथ'खौ मा बे जोनोम जाखालि बेखौ सानसे लायालासिनो बे जोनोम जाखालि दिनखौ बेखौ मा गथ'खौ बेसेबां लायो होनदों बोसोरसे लायो आरोना मानि थाखाय बिसोरना बिदि लायो माने बिसोरना ओरैबायदि सानो कि सासे गथ'खौ अलरेडि सासे बिमाया उदै सिङाव 9 मान्थ दोनखाबाय नालाय बेनि थाखायनो बेखौ जोनोम जाखालि बिसोर डाइरेक्ट बोसोरसेसो लायोनो आरोना ओमफ्राय बिसोरनाव जेनेबा सासे क्रिमिनेलखौ हमबाय होमबाथाय बे सासे क्रिमिनेलखौ हमबा मा खालामहोफिनो होनदों बे क्रिमिनेला मा दायनि थाखाय मायाव मा खालामनानै हमजायामोन बेखौ बे जायगायाव लांनानै बेखौ मा एक्टिभिटिस खालामनानै बियो बिदि हमजायामोन बे दायखौ बेखौ माने रिएटेम्प माने खालामफिननो जोबो आरोना ओमफ्राय बे खालामनाय समाव बेखौ माने गावसिनि कान्ट्रिनि मिडियाफोरखौ लेंहरनानै केमेरा खेबहैयो आरोना मानि थाखाय बिदि खालामो माने बेखौ लासिं मोनहोनो थाखाय बेखौ बिदि खालामो आरोना ओमफ्राय आरो बिसोरनाव मा मोनसे सारनेमजों हाबा जानो मोनानो सासे हिनजाव आरो हौवाया मोनसे सारनेमजों हाबा जानो मोना बिसोरना मोनसे सारनेमजों हाबा जाबाय होनबाथाय मा ब्लाड ग्रुपखौ मा बिसोरना गावसिनि ब्लाडआ मा मैला जायो होननानै बिसोरना फोथायनाय दं बेनि थाखायनो बिसोरना मोनसे सारनेमजों हाबा जाया आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन शेयार खालामगोन साबस्क्राइब खालामगोन गोजोन्थों।